दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि जाय बिथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै 10,000 रांखौ नेबाय दं। नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे बिग आपडेट लानानै फैबावदों दिनैनि भिडिअआव। बे आपडेटआनो जाहैबाय गोबां मानसिफोरानो सोंहरदों सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 राङा फेब्रुवारि 1आव हाबमारगोन ना हाबमारा। आसामनि सिएमआ रोखायै बुंदोंमोन नैबे फेब्रुवारि 1आव 100% बिथाङा रां सोनायनि बाथ्रा बुंदों। नोंथांमोना कनफिउज जादों जानो हागौ रांखौ मोनगोन ना मोनला, आरो आङो बेनि सायाव भिडिअ बानायदों। बेनि सायावबो मानसिफोरा रिएक्सन होदों रांखौ मोना बेफोरबायदि बुंदों। नाथाय नोंथांमोना जेबो जिंगा सिनाङा, नैबे फेब्रुवारि 1आव नोंथांमोना रांखौ मोनहैनो हागोन 2025। जुदि नोंथाङा नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ बानायदों, नोंथाङा गिबियावनो नैबे 10,000 रांखौ नोंथांमोननो गिबियाव फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै हरगोन। नाथाय नोंथाङा नैबे स्किमाव रां मोननो थाखाय जुदि नोंथाङा एप्लाइ बानायनानै दोनदों, रांखौ मोननो थाखाय नोंथाङा मोननैसो इम्परटेन्ट खामानिखौ मावनानै लानांगोन। गोबां मानसिफोरानो सोंहरदों मा खामानिखौ मावनानै लानांगोन आरो मा सिस्टेमाव नोंथांनो नैबे रांखौ होगोन। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव मस्ट इम्परटेन्ट आपडेट नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नैबेयाव गावबागावनि नोंथांनि अनलाइन नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारनि डिटेल्सखौ नोंथाङा चेक खालामनानै लानाया मेन्डेटरि। जुदि नोंथांनि नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांनि डाटायाव जुदि नोंथांनि नामा क्लियारै गैया, नोंथांनि बेले बेजे दं नोंथांनि बे डाटाया, अब्ला नोंथाङा रांखौ मोननाय नङा। जुदि नोंथाङा बेखौ चेक खालामनो सानदों, अब्ला नोंथाङा गावबागावनि मबाइल फनावनो हागोन। आङो बेनि प्रसेसखौ देखायग्रोनि आरो जोङो बेनि उनाव नेक्स्ट स्टेपखौ नायगोन। रां मोननो नोंथाङा मा खामानिखौ मावथारनो नांगोन। जोङो दानिया नैबेयाव नायग्रोनि नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारनि डिटेल्सखौ नोंथाङा गावबागावनि मबाइल फनावनो बोरै चेक खालामनानै लानो हायो। मस्ट इम्परटेन्ट नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रां हाबनायनि सायाव नैबे डाटाया नोंथांनिया रोखायै थाथारनांगोन। नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय गुगोलाव नोंथाङा SHC नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। आं नैबे पेजनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों। दानिया नोंथाङा गावबागावनि नैबे स्टेटआव क्लिक खालामनांगोन। आङो नैबे स्टेटआव क्लिक खालामबाय। आरो जाय बिथांमोना गोदानै मेम्बार एड खालामदों, सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सोलायदों, नोंथांमोनाबो नायनानै लानो हागोन। मानो होनोब्ला बेयाव गोदानै एड जाबाय, नोंथांमोना चेक खालामनो लानो हागोन। दानिया नोंथाङा स्टेटआव क्लिक खालामनानै नैबेयाव डिस्ट्रिक्टनि नाम थागोन। गावबागावनि डिस्ट्रिक्टआव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। आङो बेयाव क्लिक खालामबाय मोनसे डिस्ट्रिक्टआव। दानिया नोंथांनि बेयाव ब्लकनि नामा नैबेयाव थागोन। नैबे ब्लकनि नामाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। आङो बेयाव मोनसे ब्लकआव क्लिक खालामनानै होबाय। ब्लकआव क्लिक खालामनाय लोगोनो नैबेयाव PCDC बेखौ नोंथाङा गावबागावनि PCDCआव नागिरनानै क्लिक खालामबानो जाबाय। आङो बेयाव मोनसे PCDCआव क्लिक खालामबाय बेबायदि। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि भिलेजनि नाम थागोन। बेयाव नैबे भिलेजनि नामाव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। आङो दानिया बेयाव क्लिक खालामबाय। बेबायदि नोंथाङा स्टेप बाय स्टेप बेयाव क्लिक खालामलांबाय थाबानो जाबाय। नैबेयाव नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामा थागोन। दानिया आङो बेयाव मोनसे ग्रुपनि नामाव क्लिक खालामना होबाय बेबायदि। दानिया नैबेयाव ग्रुपनि डिटेल्सआ फैगोन। नोंथाङा दानिया गावबागावनि नामखौ नैबे मेम्बार नेमाव नोंथाङा नायनांगोन। नोंथांनि नामा नैबे लिस्टआव दंना गैया। नोंथांनि नामा नैबे लिस्टआव थानाया मेन्डेटरि। जुदि नोंथांनि नामा नैबे लिस्टआव गैया, अब्ला नोंथाङा रांखौ मोननाय नङा। आरो नोंथांनि नैबेयाव डिजिगनेसनखौ नायनांगोन। जाय बिथांमोना प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि सोलायदों, जुदि नोंथाङा मेम्बार एड खालामदों, सोसनदों, नैबेयाव नायनो हागोन नोंथांनि नामा एड जादोंना जायाखै। नैबेयाव ससियेल केटेगरि थागोन, डिसेबिलिटि, नैबेयाव रिलिजन, आरो नैबेयाव नोंथांनि एकाउन्टआ नैबायदि एभेलेबेल बेबायदि खोथैनो नांगोन। नोंथाङा बेबायदि चेक खालामनानै लाबानो जाबाय। जुदि नोंथांनि नैबे डाटाया क्लियार थायो, अब्ला नोंथाङा रांखौ 100% मोननो हागोन। नोंथांनि बेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि गासैबो डिटेल्सआनो थागोन। नोंथाङा बेबायदि चेक खालामनानै नायबानो जाबाय। दानिया रां हाबनायनि मोनसे गोनांथार प्रसेसआनो जाहैबाय नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। बेनो जाहैबाय आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक। गोबां मानसिफोरानो नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारखौ बेंकआव थांनानै
हैबाय जानो हागौ आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनो नोंथांमोना एप्लिकेसन हैबाय जानो हागौ बेंकआव थांनानै नोंथाङा जादोंना जायाखै बेखौ डाइरेक्ट नोंथांनि मबाइल फनावनो चेक खालामना नायनाया मोजां मानो होनोब्ला नैबे नोंथांनि DBTआ एक्टिभ गैया अब्ला नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि बा नोंथाङा गभर्नमेन्ट स्किमनि रांखौ मोननाय नङा जुदि नोंथाङा बेंकआव थांनानै जुदि DBTखौ कानेक्ट खालामनानै नोंथाङा फैबायमोन अब्ला नोंथांनि DBTआ कानेक्ट जादोंना जायाखै नोंथाङा दानिया नैबे डाइरेक्ट नोंथाङा मबाइल फनावनो चेक खालामना नायनो हागोन नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामो आङो बेनि प्रसेसखौ नोंथांमोननो खोन्थाहरनि नोंथाङा गुगोलाव DBT बेखौ सार्च खालामबानो जाबाय आङो बेखौ नैबे पेजनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार दानिया नोंथाङा नैबे पेजआव फैनानै नैबे डकुमेन्ट्सआव क्लिक खालामनांगोन आरो डकुमेन्ट्सआव क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों DBT पेमेन्ट बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय नोंथाङा लिंकआव थुनानै डाइरेक्ट नैबे पेजआव फैनानै नायनो हागोन दानिया बेयाव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों मोनसे सिटिजेन कर्नार बेयाव क्लिक खालामनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों चेक बेंक एकाउन्ट आधार लिंकिं स्टेटास बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन दानिया आङो बेयाव क्लिक खालामनानै होबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा दानिया माइ आधार नोंथाङा पर्टेलाव थांनानै चेक खालामनो हासिगोन आङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय नोंथाङाबो बेबायदिनो क्लिक खालामबानो जाबाय दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन नैबे नोंथाङा लगिनआव क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि लगिनआव क्लिक खालामनानै बेयाव नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा बहायनांगोन आधार कार्डनि नाम्बार आरो केपचा नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों इन्टार आधार नाम्बार नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ नैबेयाव नोंथाङा बहायना होबानो जाबाय टाइपिं खालामनानै आरो नैबेयाव केपचाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नैबे लगइन उइथ OTP आव क्लिक खालामनाय होनाय लोगोनो मोनसे आधार कार्डनि मबाइल नाम्बारजों लिंक थानाय बे नाम्बाराव मोनसे OTP फैगोन नोंथाङा बे OTPखौ बहायना होनाय लोगोनो नोंथाङा नायनो हागोन दानिया आङो बेयाव बहायनानै गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननो नेक्स्ट स्टेपखौ देखायहरनि दानिया नोंथाङा लगिनआव थुनाय लोगोनो नैबेयाव नोंथाङा मोनसे अपसन नुनो मोनदों बेंक सेभिं स्टेटास बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै नायनांगोन दानिया आङो बेयाव क्लिक खालामना होनि नोंथाङाबो बेयाव क्लिक खालामबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा नायबानो जाबाय नैबेयाव कंग्रेचुलेसन इउर आधार नैबेयाव बेंक मेपिं हेज बिन डान बेबायदि खिथिनांगोन आरो नोंथांनि आधार नाम्बारा नैबेयाव थागोन आरो नोंथांनि जुदि आधारा बेंकजों लिंक जाबायब्ला नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों एक्टिभ बेबायदि खिथिनो नांगोन नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों एक्टिभ बेबायदि प्रसेसा बेयाव एक्टिभ खिथिनो नांगोन जुदि बेबायदि एक्टिभ खिथिदों आरो नोंथांनि नैबेयाव आधार नाम्बार नैबेयाव बेंकनि नाम आरो नोंथाङा बे आधारजों बेंकजों माब्ला लिंक खालामहैदोंमोन नैबेयाव डेटा थागोन नोंथाङा बेबायदि चेक खालामनानै लानो हागोन जुदि नोंथाङा बेंकआव थांनानै आधारखौ लिंक बानायहैदोंमोन एप्लिकेसन हैदोंमोन नोंथाङा बेबायदि मबाइल फननि मददावनो चेक खालामनानै नायबानो जाबाय आरो नोंथाङा जुदि नैबे DBTखौ लिंक खालामनो सानदों नोंथाङा बेंकआव थांनानै एजियावनो नोंथाङा एप्लिकेसन हैनानै नोंथाङा बेबायदि लिंक खालामनानै लानो हागोन नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि रां हाबनायाव नैबे DBT नैबे स्टेटासा बेबायदि एक्टिभ थानाया गोनांथार दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ